जों दा नगाव दंफैयो मृत्युंजय मन्दिर नगाव खाथियाव जाफैयो मृत्युंजय मन्दिर एबारसो फार्स्ट टाइम বাকীখিনি বাহিৰত লগাব এই প্ৰসাদখিনি ভিতৰলৈ যাব এয়া লিংগত লগাব এতিয়া পূজাৰী লিংগত লগাই দিব কাপোৰ ৰাখি দিব নাৰিকলটো পূজাৰী লগতে খালি পূজানি থাকায় দোকান গৈছে ৰাখি দিব কালিলৈ ভক্ত আৰু কালিলৈ ভক্ত মানে কালিলৈ দিব দিয়ে ভালেই হ'ব আপোনাৰ সেইটো লাগি দিব এটা আপোনাৰ 450 ইমান দাম মানে আপোনাৰ ইয়াতে ধৰক এইটো আছে 50 টকা Hey, Nobo. Hey, first time Nogo. First time. Yeah, first time. Kailan naman nang de? Nobo, kailan naman nang de? Gam lang de. Buat gejan jago pwede. Kay kilometer na eh? Buat ini pray? 86 na. 87 kilometer. 87 kilometer. Lade mah macam. Siap tu lade, mangga lade. Tujuh, nama macam lade. Labai. Malah nilai dah jeng. Bukan lunch na? Nih, mana gitu terus jangan ada nasi berat ni ada bang sinda ni mela baca sih kawan ni bersih. Lagi gusu ni, lagi gusu. Malah apa mudah saja. Lada le ni di kan lada, ni di hari ni muntam selada. Ansi. Lihat macam orang tu sih. Hah? Mak aku tuh ang buku beta na isi kong laman kan. Depai lah kabar macam apa lah. Saya kalau gambar. Ayo lain sih jeng pai. Ay, berapa video banai keren ni? Saya YouTuber. Lazi busu. Hey, gari bede. Mati mak aku mungkin tidak lupa. First time. Nogau. Ini keren mana? Nogau nufera kemana? First time. Nah, Nobo. Nih, जों दा मन्दिरा बिराद गिदिरथार नोंथांमोननि दिन्थिगोन आरो दे माने बहुत गोबावनि उनावसो फैलायबाय नोंथांमोननि सेराव माने आं बायदि उसुबिदानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखैमोन माने दिनै गुवाहाटीनिफ्राय 89 अब्ला जोंनि न'निफ्राय बेसेबा गोजान जागोन माने फुंनि 8 बाजियाव ओंखारबोनानै दा खैथा जाखो 12 जाबाय नामा टाइमा मेलाबो फैलांबाय 11:15 जाबाय पुरा 3 घन्टा लादों ना 3 घन्टा लाबाय Hey, kau kubela. Nih dah, ayo jengbo bayna lansai, apa macam? Ayo, bayna lain situ jengbo, apa macam? Untuk ni macam bayna lansai. Video ni macam bayna lansai ada jeng. Apa? Deh, apa ikan? Ikan lada ni di ikan lada. Oh, ini kan plate itu kena kaki. এখন 150 টকা Hah? 150 টকা 150? হয় এখন 150 টকা এনেকুৱা ল'লে 100 টকা Lada mana? Ini beda mandir ada deh. Mrityunjay mandir ni, ini first time mana? Yalah. Apa disalila nang nama? মেসেজ দিতে ভিতরে Asna? Asna deh. Ayo habis tu jeng dah. Mandir semua belang ser. Kayak malai perbedi malai dami blok kalam nah nai jengah gaya. Mobile pisah jengah kamla baydem. Maba belek tar nama habnaifralah. Mayawdun. Min lama ma beti. Ni ciure hablang sih jengah co. Impression de la yang galang basa.
Oh, itu sekolah lagi na ini. Zaman lagi na. जोंबो नैयावनो दोनफैनो हागौमोन गारिखौ नैयाव दोनसै ना नैदि खनायाव सेन्देल खुनानै दोनलायनोसैलाय सेन्देल दोनबाय मुजाखौ खुलिला इमान हानांजोबगोन दा नङाबा नै मायाव होयो इयावनो ना नैयाव नालारि बाथि सावबाय जागा नागिरदो नब जागा नागिरनानै जलायदो बिबार गैफायासै जोंना दे नङाब्रा नों माबा खालामदोब्रा बेखौ थिखोग्रोदो थिखोना जलायग्रोदो माबायदि खालामो बियो देलाय आं दे जेरैबायदि होयो बेबायदिनोब्रा माथो नै जोंना लाजि गुसु इउटुबारा Hai, nasi nanggo. Ang lagi ada nanggo. Kau masih tinggal beli? Mesin mana itu? Begitu. Oh. नै खुलुमखानानै ओंखारबोलायबाय आरो सानैजों दिनैसो बेबायदि मन्दिर फार्स्ट टाइम फैनानै नुफैबाय फैफेराखैमोन नगाव जायगानि खाथियाव थानाय श्री श्री मृत्युंजय मन्दिर होननानै सिनायो दा बेयावनो दा जों हाबसै आरोना फैथिंनो हाबोना फैथिं ओरै फारसेसो गिदिंखायोना मारै नांदों न'आव फैनानै फार्स्ट टाइम नै गोजौ मन्दिर नुफेराखैमोन मात्र मबाइलफोरावल'सो नुबाय थायोमोन लोगोफोर दिनै थारैनो फैनानै जोबोद मोजां नांदों आरोना बेबायदिसो इसेबां समायना मोनसे मन्दिर बानायनानै दोनदों आं मिथियामोन माने नुफेराखैमोन मायाव दं जोंनि नैबे फैनानै माने दिनै बिराद गोजोनदों आरोना मा बुंबावनो आरो नोंथांमोनाबो फैनो हागोन नगाव बर्डिनिफ्राय मथा मथि 90 किल'मिटार्सखौ हमना ला आरोना नोंथांमोन अलमस्ट टटेल 120फोर जागोन खोमा किल'मिटार बेबायदि नैथिंनो ना जों दा गोजौआव थाबायलांगासिनो दै आं नोंथांनो सिगांनि भिउसखौ दिन्थिना होनोसै दै गाबोन आरो माखासे मानसि जाबावगोन नै आं दा नै गोजौआव दङ हा अ Lama aja nih mereka keluar ada video selanjutnya Hai gimana bisa
लाबोनो नुवाखै थिंनि इ बरियानो साइजनि नायथिनाय इथिनो ओइ थिंनो इ बरिया लादों मालाय गोजौ नैयाव बाजार बायदिसिना सार्कास अनजिमा नाय डास्टबिन हासबिन फोजोबना होबाय बियो फट' थिखोनाया गायना जाथ्रा केन्सेल खालामनांगौ होनबा इदि बै टेबल मन्दिर फिसा फिसाफोर दं आरो ना जाहैबालाय जागोन ना जाया मेन अफिसाव हैबा माने बै फिसायालै बेगाव दंमोन ना बे फिसा मोसौ दङ लिसा मुन्ना होननाय दङ दे देवान फ्रि थिखानाव गुदुं जाखादोंलै आयौ पाकाया बिराद गुदुं कपिला मुन्ना गैया कपिल दङ देवान फ्रि बेखायनोथ' बेयाव लिरनाय दङ बेक साइडथिं नालाय दालाय आंखौ नोंसोरो इयाव ओंखारनानै मोनसे मोजांनो फट' खेब कपिल बे होननायानो लिरनाय बेक साइडथिं बेसां फैसा नङा इनिफ्राय माबाबासो ओइ गाहायनि ब्रा आयु बुंहर हाय होनहर ना गाहायनिफ्रायसो खेब नलाय मबाइला सेल्फि मोनसे लानो हाया नोङो मोनसे लाया नाङा बिनिफ्राय एकदम बियो गोलैया थांमा गरम बन्द होबाय दे